Yay. Hello लोगोफोर खुलुमबाय दिनै आङो फुङावनो नै माने 5:20 जाबाय आरो 5:30 जागोन खाथिसो नालाय हनै बेहायनो नुहुरखायो बिल्डिंआ बिफां होथेनायखाय नुहुरला मबाइलाव दा आङो थांसै योगा खालामहैनो लोगोफोर आं दा गासिबो माबाखौनो देखायजोबगोन सिङाव हाबनानै योगा खालामग्रा दं आरो जुम्बा डेन्स दं ओमफ्राय जिमबो दं जिमाबो जा दं लाबोजोबखाबाय सोर सोर लानो गोसो लाफैनो हागोन लोगोफोर ओमफ्राय आङो दा योगा लानानै एसे मोजां मोनदों देहाफोरखौबो सानाय सुनाय मोदोम गिलिर मोननायफोरनिफ्राय दाथ' बेमारानो जोबनो गैलाना खालि सानाय सुनाय गेस बायदिसिनानिसै दा ओंखायनो योगा लायोबा एसे मोजां मोनो देहाफोरखौ स्रां मोनो लोगोफोर आं दा देखायलांसै नायनानै भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना होदो अननानै लाइक खालाम कमेन्टआव हर लोगोफोर नायलांदो आं दा देखायलांसै जोंनि खाथियावनो नै हयले साइनबोर्ड नुहुरखाबाय साइनबोर्डखौ देखायनोसै आङो नैलाय गासिबो हौवा हिन्जाव खालामजाजोबो फरायहरदो लोगोफोर आंना सालाया गिदिङा इंराजि गोरों नालाय बै सिमिट्रि आरो नै सिमिट्रि खाथियावनो नै बिलाय दरा बेजोंनो हाबनोसै बिलाय बे बिल्डिंआनो मेदामाबो फैबायदां हनै स्कुटिबो दङ नै सिख्लाफ्राबो फैबाय मेडिकेलाव मावग्राजोबसो बिसोरो सिख्लाफोरजों आं सिङाव हाबनानै दा थांसै आं अस्त्रफोरखौ उनावसो देखायगोन जिमनिखौ योगा खालामग्रोसै नै गोजौआवबो फरायहरदो जुम्बा मोसानायखौ लाग्रोसै उनाव एक्सारसाइसखौ खालामगोन योगाखौ थै गरम खालामग्रोनांगौना खिन्थु जों जुम्बाखौ लायाखै होमबाबो दिनै बानायहोदों मेदामा बै गोजा गाननायानो मेदामा सिगांना ससे ससेल' देखायगोन आङो देखायजोबनो हायाना मेरला रोखोमनि खालामनांगौ बिदिखौ लासैखौ आं डाइरेक्ट खराखौ देखायनोसै गोबावद्राय जायोना नैबे सिगांनानो मेदामा गस्ला गोजा गाननाया आं हले लास्टआवसो थाहैखादों दिनैसो बानायजेनदोंना लाजिनो ओंखारो मिउजिक गानजोंसो मोसायो लोगोफोर जुम्बा डान्सखौ नाथाय इउटुबाव होनो मोनासै इउटुबा होहोआनो कपिराइट फैयो नङाबा गानजों बिराद मोसानो मोजांमोन दा गानखौनो बन्दसो खालामनांबाय गानजों बिदिनो ज' खालामोबा खालामनोबो गोसो जायो फुर्तिबो मोनो मोजां मोनखायो ज' लोगोफोर आंखौ नुहुरदोंना नुहुराखै लोगोफोरा उनथारावसो हनै दिनैसो बानायजेनदों बेखौ जाखानाय नङा एबार योगा बानायनोसैलाय जोबनायनि मेरला बानायहोयो गोबावानो जाथारो बेनिखायनो दिन्थिजोबनो हायासै लोगोफोर सफा दिन्थिना होबाय आङो एबार नैबेखौ बानायनोसै मा नाम बुङोमोनथाय आंबो मिन्थिजोबा दाबो गोदानसोना नै आंहा लास्टआव सिखा दांखोखौ दुंब्रां नुहुरखायो मेरला स्टेप दङ लोगोफोर नोंसोरबो लाफैदो लाफैबानो मोनथिगोन भिडिअआव देखायजोबनो हायासै नाहरलाय लोगोफोर आंखौ देमा एसेबो लहासो बानायबाय थाबासो देमसिगोन
नै सनाफोर नोंसोर लाफैयोबा कन्टेक्ट नाम्बारखौबो होखाबाय आरो जायगाया इउनिभारसिटि खाथियाव सोर सोर लाफैनो गोसो लाफैदो गासिबो दंजोबखायो यगाबो दं जुम्बा दं जिम दं मा लानो गोसो लाफैदो सनाफोर नायलाय मेदामना माबायदि देमो जा देमजोबखायो जेरैबो देमजोबो जोंनाथ' देमनायानो जाया यगाया जोबथ'बाय लोगोफोर आं खावसेल' देखायनाय जाबाय दा आङो जिमनि अस्त्रफोरखौ देखायनाय जानोसै नायबाय था लोगोफोर जिम बानायग्रा अस्त्रफोरखौ नायनोसै नै जिम बानायग्रा बिसिबां गिदिर गिदिर दख'नासो गानबाय बुंनोथ' रोंला नुफेराखैबो गिदिर गिदिरथार मा मा खालामग्रा गोदान लाफैदों अबेनि अबेनि ए गासिबो एसे बानायलाय दे नै सासे लाफैजेनबाय बोलो गोरा जानायनि ना मोजांबो जायो देहाफ्रा आं जायखिया अस्त्रफोरखौल' बुस्थुखौल' देखायनोसै आं बुंनोबो रोङा नुफेराखै दासो नुफेरदों आङो बेबा माथाय मा खालामग्रा नै साइकेला हिनजावफ्राबो लाफैनो हागोन बयबो नै खारग्राया बायहेरायाव खारस्लायस्लाय नैबे खारफैदो नै बेबो थाबायग्रा नै बेवया मालिका जिम खालामा दा बडि बानाय होनग्रा गाना दिनैसो नुबाय आं हाब जानाय नङा नै बडि खालामग्राया बे बडि खालामग्रा बयबो लाफैनो हागोन बिराद मोजांखा गासिबो जा दंजोबो नैबे आदैया लाफैजेनबाय दिनै दासो गोदान आरो बियो 1 थारिखआवसो खुलिदों जुननि 1 थारिख औ बियो मास्टारसो बियो सिनायाखैना गोदानसो लाफैदों होनदों फोरोंग्रा गुरुखौनो सिनायाखै गोरोङासो फोरोङाखै नै बे आदैया मास्टारसोनो नायनानै लाखाद' सनाफोर जा बोलो नांखायो बेबो मा होनोथाय बेबो माथाय नामखौथ' मिथिला देनां बानायबासो मिथिसिगोन नै देहानि थाखाय बिराद मोजां लाफैदो सनाफोर लोक्षिफोर नै जोब्बाय लोगोफोर गासिबो बुस्थुखौनो देखायबाय आङो सोर सोर यगा लानो सोर जुम्बा लानो सोर जिम बानायफैदो बेहायनो दंजोबखायो गासिबो देहानि थाखाय जोबोद मोजां दा बिराद बेमार जासावबाय मोदोम गिलिर जाबाय गासिबो लाफैजोबदों बेहायनो बुस्थुआनो दंजोबखायो आङो देखायजोबखाबाय दोनथ'नोसै लोगोफोर बाय